কিমান মানুহ আছে? কিমান মানুহ আছে? চব ৰাইজটো আমাৰে আছে ইয়াত। নাই ছাৰ, নাই, নাই। এটাও নাই আপোনাৰ। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएलनि MCLA Sanjay Swargiary सारा बबेबा बबेबा गामियाव सोजायाखै। दिनै इउपिपिएलनि MCLA Sanjay Swargiary सारा रायजोफोरजों होख्रांजादों बा होखारहरजादों। स' रायजोफोर, नोंथांमोना सन्जय सरगियारि सारनि होख्रांजानायनि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायलांबानो जाबाय। जे जोंहा इउपिपिएल सरकारा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन हारिफोरनि थाखायबो खामानि मावनो हायाखै नामा? बिनि थाखायनो दिनै इउपिपिएलनि सन्जय सरगियारि सारा दिनै रायजो राजाफोरजों होखारजानो गोनां जादों। आरो थामहिनबा थारैनो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्राबो दिनै रायजो राजाफोरजों होखारजादों। কিমান মানুহ আছে? কিমান মানুহ আছে? চব ৰাইজটো আমাৰে আছে ইয়াত। নাই ছাৰ, নাই, নাই। এটাও নাই আপোনাৰ। ভালৰ কাৰণে কাম কৰিব আহিছো। আমিতো এইকাৰণে गासिनो दङ, बिनि थाखाय सांग्रां जा। माइन्ड इउर लेंगुवेज। आं बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ दिनै स्टुपिड होननो हानाय सोर नोंलाय? फेरेंगा बेखौ मूर्ख होननो हानाय सोर नोंलाय? दिनै हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसिआव नोंथाङा सासनाव दङ, नोंथाङा इएमआव दङ, नोंथांनि इएम पदखौ सामलाय, रायजो राजाखौ बिभाजन दालाबो। दिनै बिथांमोनहा मिटिं खालामो, आइजोफोरखौ सिगियो, सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोननाय नङा, अरुण'दयनि आसनि मोननाय नङा, सिगिनानै बिथांमोना लाबोयो। दिनै बिभाजन खालामदों आइजोफोरनि गेजेराव गुलाय गुजाय। सेल्फ हेल्प ग्रुपखौथ' जोंनो बांसिन दादों, जोंनि समावनो दादों जोङो। जों बे समावखौनो सोर मबे दोलोनि जों नायाखै। गामियाव जेसेबां दङ आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दानो हायो, दाहोदों। अरुण'दयाथ' एमएलएनि दारै फैनाय जिनिस बेयो, बेखौ दिनै भाग खालामनानै सोरबा दोलोनि मानसिया बिपिएफनिबा मोना, हा इउपिपिएलनि मिटिङाव फैबासो मोनो होननानै दिनै मानो आइजोफोरनि गेजेराव बिभाजन लाबोदों? बिनिफ्राय माने रोखा जानानै थानाया मोजां। बिभाजन दालाबो, राजनिथियाव गेले, राजनिथि गेलेनायाव जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया, खिन्थु मानसिनि गेजेराव नंखाय नङै खोथाखौ लानानै बिभाजन लाबोनाया बे थिग नङा। नंखाय नंखाय खोथा बुंनानै दिनै बिथांमोनहा सरखारनि आसनि रानगोन होननानै लिंहरो, नाथाय पार्टिनि मिटिं खालामो। जोंथ' आंथ' गोमोयो जे पार्टिनि मिटिङाव बोरै चेक राननो हायो? सरखारनि चेकआ बोरैहाय इउपिपिएल पार्टियासो बोरै राननो मोनो? सरखारनिफ्राय इसु जानाय चेकआ सोरबा सेक्रेटारिनि दारै जायो, आजिखालिथ' डाइरेक्ट माबायावसो थाङो, एकाउन्टआवसो थाङो। मानो बेबायदि नंखाय फाखाय थगायबाय थादों जोंनि जाम्बा जाम्बि आजोला आजोलि बिसेसकै आइजोफोरखौलाय? जन एखेबारे सादा सिदा आइजोफोरखौ थगायबाय थानायनिफ्राय गोजानाव थानायखौ आं लुबैयो, आं खावलायगोन इउपिपिएलखौ। बेथ' एकदम 100%। दिनै जि अबस्था गामि गामि, जोंथ' गामि गामियाव थांखायो, गुबुन गुबुन खामानि थाखाय बायो थाङो जोङो। आरो जों पार्टि हिसाबै गिदिङाबालानो एखमबा आलासि जानाय सुरुबै थाङो। बे गामि ओनसोलफ्राव जेरैबायदि नुदों इउपिपिएलआ दा गामियाव हाबनो हानायनि माने अबस्थायाव गैया, जायनि थाखाय दिनै बिजेपियानो बाध्य जे इउपिपिएलआ दुरबल जाबाय। दिनै दखान पहाराव, टाउन सहरावबो दखानफोराव सोंबा बिजनेसा मालै सोलिदों, एकदम फ्लप गैया। जाय गिदिर गिदिर दखानदारफ्रा सिमेन्ट माने लहा थिं फानग्रा बिथांमोना समाव एखमबा 1-1.5 लाखनि बिजनेस जायोमोन, दिनै 10-5 हाजारनि बिजनेस जाया। बिथांमोनहा बुङो, दिनै मैगं फानग्रा बिथांमोनहाबो बुङो जे आगोल जेरैबायदि बेब'साय जादोंमोन दा जाया। मानो होनोबा आगोलाव हाग्रामा महिलारि सार गोनां समाव गोबां मानसिफ्रा अफिसनि खामानियाव फैयोमोन, हटेलाव थाङोमोन, बिजनेस जायोमोन, मैगं थाइगं बुरजा बायोमोन। दा बे अबस्था गैया। एखेबारे श्रमिक जायफोर खामानि मावग्रा, लामा सामा मावग्रा, खामानि गैया, बिसोरबो दिनै आन्दा हारायबाय। दा बेखौ नायनानै जे इउपिपिएलआ जे गैथारला, लाथिख' जानो थांगासिनो दं गावसोरसो, बेयो स्रा। आरो फारसेथिं बिथांमोनहा सब समाय बुङो जे जोङो नै साख्रि होनो थांगासिनो दङ, 4000 जन साख्रि होनो थांगासिनो दङ, माबा बिथांखिनि फैसा राननो थांगासिनो दङ, थांगासिनोसो दं बिथांमोना, थाङाखै दाबो, मावाखै। खिन्थु हाग्रामा महिलारिया मावनानै खिन्थादों, बेखौ जों स्पस्त। आरो फंसे खोथा, बिथांमोना 17 बोसोरिया गावसोरनो माने माबा नङा, एडाल्ट नङा गावसोरनो, 17 बोसोर 17 बोसोर होनो। ओंखायनो जों इउपिपिएल माने 17 बोसोर बैसोनिल' मानसि होननानै जों दा बुजिनो हायो। दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ 17 बोसोराव जेबो मावाखै, जेबो मावाखै। जोङो UPPL आ बोसोरथामाव मावनानै खिन्थाबायनानै दाख्लै प्रमद बर'खौ बुंनाय जों नुदों। आजिखालिथ' बहा मा बुंखोमायो आरो बिथांमोनहाथ' सब समाय केमेरा लानानै बेरायखायो नालाय, ससियेल मिडियाआव जों नुबाय थायो। बिथांमोनहा बुजिया बबेखौ इदिट खालामनांगौ, बबे मा रिएक्सन जागोन हयथ' नुवाखै। दा बेहाय होनदों जे 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेखौ मावनो हायाखै बेखौ प्रमद बर'आ मावदों। औ नंगौ, प्रमद बर'आ मावदों। माखौ मावदों? थगायनाय। एक नम्बराव थगायनो हाग्रामा महिलारिया थगायनो रोङा, प्रमद बर'आ थगायनो गोरों। बे बोसोरथामाव जा थगायनांगौ थगायबाय। बिनिफ्राय मा हाग्रामा महिलारिया मानसिफोरनि गेजेराव सान्थि प्रतिस्था खालामनो, नाथाय बेखौ प्रमद बर'आ असान्थि खालामदों। हाग्रामा महिलारिया जौगाखांनायनि खामानिखौ मावदों, बेखौ नैबे बोसोरथामाव जौगाखांनायखौ बाद होनानै जाख्ल'नाय होननानै गावसोर फुरा मन'ग्लाबगासिनो दङ। बेनो बे प्रमद बर'आ।